हलंगी दैसाया दैबानाजों गहपुर सनापुर गामिनि थागिबि रायजोफोरखौ जेंनायाव खोख्लैदों। बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गेजेर सनापुर गामिनि रायजो राजाफोरा दैबानाजों भुगिनांदों। सनापुर गामि ओनसोलनि थागिबि रायजोफोरा बे जेंनानिफ्राय रैखाथि मोनगोनखौ मिजिं लानानै दिनै हलंगी दैसानि रुगुङाव बर'नि गुबै धोरोम बाथौनि नेमखान्थिजों आर'ज गाबनाय हाबाफारि लायो। अरुणाचल प्रदेशनिफ्राय बोहैबोनाय हलंगी दैसानि लोमनायाव दैया थांनाय 29 जुन खालि फुंनि 10 रिंगासोआव दैसानि माथावरिखौ सिफायनायनि जाहोनाव सनापुर गामिनि सुबुंफोरनि गोबां खहा जानो गोनां जायो। माथावरिखौ सिफायनानै गामिजों बोहैलांनाय दैखौ गुबुन फारसे दिंग्राय लांहोनो थाखाय गेजेर सनापुर गामिनि रायजो राजाफोरा दिनै हलंगी दैसानि रुगुं बर'नि गुबै धोरोम बाथौ धोरोमनि नेमखान्थिजों आर'ज गाबनाय हाबाफारि लायो। बे हाबाफारियाव मिरु दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारी आरो लोगो नेहाथारि राथिराम बर'मोनजों लोगोसे बिश्वनाथ जिल्लानि बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि आरो माइनाव आफादनि बायदि बिबानाव थानाय दैदेनगिरिजों लोगोसे गामिनि गासै रायजो राजाफोरा बाहागो लादोंमोन। जोंनि बे हलंगी दैसाया दा नोंथांमोना जि महर नुदों गोदो बिदि नङामोन। बोथोरनि गुस्लायनायाव लासै लासै बे देरबोबाय। बेनिफ्राय बेखौ जोंहा बेयाव रिजार्भ आरो सिभिल होननाय दं। दा जों जि थादों जेराव बायदों बे रिजार्भ, सिभिला बिनि जिथु दलं दं गाहायथिंजाय बिनिफ्राय खोलाहा सिभिल। दा आसाम सरकार बेखौ रिजार्भआव हाबहोआखै, बे माथावरिखौ खोहोआखै। रायजो राजानि खावलायनायाव एग्रिकालसार बान गाइड बान होननानैल' होना दोन्दोंमोन। दा बेनिखायनो बे गाइड बानखौ डिपार्टमेन्टआ END डिपार्टमेन्टआ गुरुत्व होना नायैखाय बियो गले गले बायदों आरो जोंखौ खहा खालामदों। दिनैल' नङा, दिनै बोसोरब्रै बोसोरबानि सिगाङावबो खनसे बायखांबाय, बायनानै बे गामिखौ खहा खालामबाय आरो बिनिफ्राय बिनि हा हु ओरैहाय जि दं गासिबो बाला फबनानै 10-12 बोसोर नोलोबारि जानानै दंमोन। बिनिफ्राय लासै लासै आरो जोङो खेंखायनायाव एग्रिकालसार डिपार्टमेन्टआ बे गाइड बानखौ होफिनदों। होनायनि उनाव बे माथावरिया जानायलाय बे हाफोरखौ आरो सिफायनानै जोंनि आबादारिफ्रा आबाद मावदोंमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा, थांनाय 28 अक्ट'खालि बे हाजोआव गोबां अखा हानायलाय बे दैया आरो बे जोंहा दा बिरबायनाय दिङा घाटि जिथु बानायदों बिमान बन्दर, बे जि साजों मोनथाम मोनब्रै नाला दंमोन, बे नालाखौ बे हलंगियाव जाबना हरनायखाय दैया बारा जाफैबाय आरो दैया बारा जानानै बेयाव ज' जानायलाय बे दैखौ होबथानो हायाखै आरो बियो बे गाइड बानखौ थबस्र' बस'नानै जोंनिथिं थांदों। फैनाय समाव गिलु बालु साननि 10:30 समाव फैदों। 6 फुट 7 फुट गोजौहै फैखादों, जेराव जों आगोर मोनखायाखै आरोखि। बेयावहाय सरकारनिफ्राय जेबो बिनिफ्राय जोङो फैबाय, लोमबाय, खबरखौथ' भाया मिडिया मिथिबाय। सरकारनि तरफनिफ्राय दासिमबो जों जेबो मोनाखै। पन्सायतनिफ्राय होदों, फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय रेसन साननै होफैदों, बेनोल' जोङो बर्थमान दा मोन्दों। बेनिफ्राय गुबुन मोनाखै। दा जोंनि मानसिफ्रा जायफ्रा न'आव आलिनि सोनाबथिं दंमोन, गामिनि आलिनि सोनाबथिं दैसा सेरथिं दंमोन, बिसोर दा न'आव हाबनो हायाखै। मालायनि न'फ्राव हाबसोनानै दङ। गाव गावनि न'आ फुलुं आरो बालाजों फबजानानै दं। बेफोरखौ बोखारनायनि लामा लादों। स्कुलाबो फबदों, हाइ स्कुल दंमोन बेबो फबदों। जोंनि आर'ज गाबदों आरो दिनै सरकारनि END डिपार्टमेन्टनिफ्राय फगलेन लाबोनानै बेखौ जावदों आरो खोथेनो नागिरदों। बे खोथेनायखौबो सिफायनो होनोब्ला बिथांनि थाखाय 5 मिनिटबो समय नाङा। दानो मामा अखा फैनानै दानो बायहांगोन। जाहाथे बिदिखौ दाजाथों, दा फैथों बारहुंखा, दा जाथों दैबाना, बेखौ आसा खालामनानै जों आफा बोराइ बाथौनि सेराव जोंनि मिथि मोननाय, हमदांनो मोननाय धोरोम तत्त्वजों जोङो दिनै आर'ज गाबदों। आरो बेयाव जेबो मोदाय दावदायनि खोथा गैया। जेसेबां मोदाय दावदाय 33 कोटि मोदाय दावदायखौबो जोङो बाथौनि गेजेरजों सिबिबोदों। दा बेनिखायनो आलदा जुदा बुलि बायदिसिना होनानै जों फुजियाखै। बिबार लानानै बिबार दासिजों फुल प्रसाद होनानै जों फुजिदों। दा बेनिखौनो नोंथांमोना नुदों। जोङो गासैबो बाथौआरि मानसि
जोंनियाव फुल प्रसादजोंनो दङ जोङो बुलि बिधान होआखै आरो जोङो इसोरखौ गावनि गोथार मैखुनजों बावनानै जोङो बिथांनो होदों बिथाङा बेयावनो जाहाथे सन्तुष्ट जानानै गोसो खुसि जानानै जोंनि होनायखौ मानिनानै गावनि लामाजों थांफिनो जों बेखौनो जोबोद आसा खालामदों आरो आर'ज गाबदों गसाइनि खाथियाव खुलुमबाय गिबि गिबियावनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै आर'नाइ रादाब बड'सा निउस पर्टेल नायगिरि नोंथांमोननिसिम दिनै गहपुर मध्यमपुर सनापुर बे हलंगि दैमानि जा गोबां अखा हानायनि गेजेरजों बे अरुणाचलनि बे हलंगि दैसाजों फैनाय बे दैमाया जोंनि बे मध्यम सनापुर गामि सेरजों बायनानै जोंनि बर' न'खरफोरखौ फ्राय 40 घरनि बांसिन न'खरा खथि जानानै दङ आरो दासिमावलागै बिथांमोना मोजाङै न'आव फैनानै जानो थानो हायाखै गामियावनो दङ आरो बेखौ दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै दिनै बै गामियाव आरो नैबे जा जिखिनि दैमा बान्दोआ बायलांबाय गामिसेजों थांबाय दा बेखौ दुलाराय बाथौ गौथुमनि जा बाथौ बे बियाबनि गहपुर बियाबनि नाजानायजों आरो बिथांमोना बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबनानै दिनै बै गामि सेरजों बायलांनाय बान्दोखौ थेथेनो थाखाय दिनै JCP लागायदों गभर्नमेन्टआ खामानि मावदों आरो थिग बेबायदियै दिनै बोराइ बाथौनि आर'ज खालामनानै दिनै बे बान्दोखौ थेथेनाय जागोन आरो दिनै JCP लागायना खामानि मावबाय थादों आरो बाथ्राया जाहैबाय मा दिनै बिथांमोननि न'खरा दासिमावलागै न'आव थांनानै थानो हायाखै जानो हायाखै मोजाङै आरो बेखौ दिनै आसाम गभर्नमेन्टजों लोगोसे BTC गभर्नमेन्ट बिथांमोनाबो जा एसे हायो बे जायगायाव फैनानै रां अनसुंथाइ होनो बा थानायनि मोनसे परिबेसखौ खालामना होनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै गभर्नमेन्टनिसिम खावलायहरदों आरो मानो होनोब्ला दिनै जिखोना न'खरा दैबानाजों नाख्रेबजादों बे सनापुर नङा आरो हरिजाय मोनसे पार्ट थाबावबाय जे बिथांमोनाबो ओरैबायदि जानानै दङ दा थांलाय फैलाय खालामनो हाया लामा बायनानै दङ दालां बायनानै दङ दा बेखौबो गोख्रैयैनो बे दालांफोरखौ थांलाय फैलाय खालामनो हानाय बायदियै सोरखारखौ खावलायदों दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै